हेलौ गाइस नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायना थाबाय आरोना नोंथांमोनखौ गोसो गोथारै नै दा थांगासिनो आङो अरां मिटिंआव ओंखाम संनोसो थांदो दै गाइसमोन सिख्लाफोर नायनो थाङाखै आङो गाइसमोन नायबाय था नुलांबाय थागोन नोंथांमोना जोबजासिम नाय गाइस गैला थांगासिनो आरोना गाइस फाइनालि मोनफैबाय आङो नै गाइस आदैमोना टम टम नेबाय थादो आदै जाहैसिगोन आरो ना मिरामिसबाबो उपाय गैया न उपाय गैया नै आका आदा किमि थांगासिनो बेलाय बेनो आरोना आदा थांग्रोबाय बिसोरो बेलाय दा जाबायदो आदै नामखौ लिस्टआव होना होबाय ना मा खालामनो दा अइले नामा लिसा फैना होस्राबाय न बोरैबा खावला फैना होबाय नामा दिनै जोंहा निरामिस आरोना फैबाय जोंनि आदैमोन टमटमा बै टमटमा फैबाय नै जोंना गारिया Dari dari juga. Saya tinggal. Saya tinggal dari mana? Enggak, nane. Ada cuma apa lau cuma doang. Baru doang nih. Mendel gari adin tawana. Lewat tuh. Ayo sudah di mana? Ayo kita karan demi ya. Ayo sudah dulu. Ada yang mana? Mana mana? Ada yang mana? Awak ke volunteer orang sini keren ke gede nama. Masang kado. Masang deh. Ada. Hei, dokan ada sebenarnya. Pura dokan. Ada. Balik. Ang naik kan, naik ni. Lah ye na hopla we nang yoda. Iya, luas lagi. Baidi deng si yo baidi depan kuligan yoda. Stesen naibe stesen na ser musana goso gudung jana dong beyaw bisa fैना kan नोंथांमोना नै ओरैजाय पुरा माबा दं आरोना नैबे मोसाग्रा आरोना नैबे मोसाग्रा डिस्को नैले मेला फैदो नै गाइस दा आंबो ससमा फैदो ओमफ्राय बिथांखौ लोगो मोनफैदो सिफुं दामगिरि Rajiv Gandhi, माबा मिसाव थिनाय मोनलायो nama bina Rajiv Gandhi mbak ada yang meniben malah beyaw lotari birat gedet lotari dong nih bilailai गासिबो
Ini. बिथांमोना ओंखाम जानो थाखाय साखाफारा जानानै फैदो बे लोगो एकदम ओरैबायदि जागोन होननानै फैथारो आरोना नै खोथाफोरा Nih, Adi ya. मा खालामबावनो उपाय गैया No, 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 no. जोंनि फालायाव मैगङा नै सुखानायसै लाहार फाहार खालामगासिनो फायदोसो मा मारिनि ओमफ्राय जोंना संगासिनो मेला बायदिसो मोनलांलांबाय आं गाइस नायदो